हेल' लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोयै बरायहरबाय आरोना। नै दानिया दंफैयो आरोना मलावहाय। आरो नै गथ'फोरनि माबा मोनसे जिनिस लांनो थाखाय फैदों आरोना आङो। ओमफ्राय सिङावहाय जा सल' दामदोंमोन आरोना, गान दामदोंमोन, बेनि थाखाय कपिराइट फैजानो गिनानै आङो बिदि होनांगौ जाबाय आरोना। ओमफ्राय नै फिसाजोखौबो स्कुलनिफ्राय लाबोखादोंमोन आरो आङो ना। ओमफ्राय थदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। नै फिसाजोआबो बेखौ फसन्द' खालामबाय आरोना, जा मोजां जिनिसफोर मोनो आरो उन्दै उन्दैफोरनि थाखाय। जि नांगौ ड्रेसानो जा गेलेग्रायानो जा बहुद मोजां आरोना। सोरबाफोर नांगौबा बेयाव लांफैनो हागोन लोगोफोर। नै दखाननि नामानो जाबाय फार्स्ट क्राइ आरोना। नै नानिया सालायबायानो आरोना, थानो हाथारिनि थाखाय सालायबाय बेहा नै सिङावनो। नै आं लानाय दखाना बैनोमोन आरोना। नै बाजारनिफ्राय फैनानै एसे सेर खालामनो होननानै जिरायबाय आरोना आङो। नै आं बेखौ बरनग्रोबाय आरोना, बरननो हाला नै। नैयो जाहैबाय फिसालानि आरोना, फिसालाखौ बाग्रा। फिसालाखौ बाग्रा आरो बेखौ लायदोंमोन नै। बेयो जाहैबाय बेसेबां प्राइसनिमोन बेयो 3695 आरोना। ओमफ्राय डिसकाउन्ट गोलैदों, बेयो डिसकाउन्ट मोनदों 2100नि डिसकाउन्ट मोनदों आरो बेखौ। ओमफ्राय नै बेलाय नैयो फिसाजोनि ब्रा ब्रा बिनानै लाबोनांबाय नैखौबो, बिस्कुट नांगौनो बेनो। बेबो बेसेबांमोनथाय, ओमफ्राय डिसकाउन्ट खालामनानै एसे खमाव गोलैदों आरोना। बेबो 3000 जास्लाबासै, बेबो एसे खम गोलैदों डिसकाउन्ट। ओमफ्राय बेथिंजाय दं बेयाव भुजिया दङ मोनसे, नै भुजिया नै बेखौबो मोनसे लाना फैबाय आरोना, जायोनो फिसाजोआ, बेखौनो दैखोना लाबोबावबाय। ओमफ्राय बेथिंजाय थाव गुबै, ओमफ्राय मेरि बिस्कुट, ओमफ्राय नै संख्रै ब्लेक, ओमफ्राय नैथिं मा बेबो चक्लेट आरोना, फिसाजोआसो लादों नै बेखौबो। बेसेबांमोनथाय बेबो चक्लेट, माबा ब्रेडजों लागायनानै जानोनो बेखौ लाबोबाय। ओमफ्राय नै बेखौ लाबोस्लाबनो मोनस्लाबै जाग्रोबावबायसो, फोजोबबावबाय सिगां सिगांनो। ओमफ्राय नै बेखौबो जाबाय। बेखिनियानो आरो लोगोफोर, नै बेग ओमफ्राय बेफोरनो आरो गासिबो बेखिनियानो, बेखौनो सेयार खालामबाय आरोना। ओंखाम जानो लाबाय आरोना जुनाफोर, जा उखैबाय बाजार खालामनानै, स्कुलावबो डाइरेक्ट लायखादोंमोन ना बाय आरोना। बिथिं जाबाय ना सबजि, ओमफ्राय बिथिं दङ दालि, ओमफ्राय नैयाव टमेट' बाथोन आरोना। फुंनि जानोसै, जा उखैखाबाय, जानानै लाग्रोनोसै। जानायखौ देखायबाय थाला आरोना, जानानै लाग्रोनोसै। नै सलायबायानो लाबोस्लाबनो मोनै। भिडिअखौ जायफोरा बेखिनिखौ नायलांबाय आंनि गोसो गोरबोयै साबायखर बावहरबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। लाभ इउ अल, बाय बाय।